रुपनाथ ब्रह्म जाय रुपनाथ ब्रह्मखौ बर' माहारियाव बर'नि मोनथ्रि होननानै मोनथियो। बिथां बायदि गेदेमा सुबुंनि दिनै थैनाय सान 23 जानुवारि। बे थैनाय सानखौ जोंनि क'क्राझाराव नैबे प्रगति भवननि न'युङाव फालिनाय जादों दिनै। आरो नोंथांमोना बयबो मिथिगौदि बिथाङा 1968 मायथाइनि दिनाव रुंसारि जादोंमोन। दा बिथांनि रुंसारि जानायनि सानखौ फालिबोनो थाखाय जोंनि क'क्राझाराव रुपनाथ ब्रह्म मेम'रियेल बा गोसोखां सान फालिग्रा होननाय मोनसे आफाद दं। बे आफादनि दैदेननायावनो लोगोसे आरो जोंनि बर' माहारिनि जिबिला गौथुमफोर दङ, बर' साहित्य सभाखौ लाफानानै बर' फरायसा आफाद, बर' हारिमु आफाद, बर' समाज बायदि बायदि माने जोंनि गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरनि मददाव बोसोरफ्रोमबो बिथांनि बे थैनाय सान आरो जोनोम सानफोरखौ फालिबोगासिनो दङ। आंबो बे जोनोम सान बा थैनाय सान फालिनायजों लोब्बा गोनां बेक्ति हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों दि मानोना आं रुपनाथ ब्रह्मनि थैनायनि उनाव बिथांनि माने मुसुखा दानानै नैबे रुपनाथ ब्रह्मनि बे मुसुखाखौ प्रगति भवन होननाय क'क्राझार सोहोरनि जानाखि जोंनि मोनसे थावनि दङ, बे थावनिनो मोखाङाव बिथांनि मुर्ति एबा मुसुखाखौ गायसनदोंमोन। आरो बे गायसननाय मुर्तिनि सेरावनो जों बोसोरफ्रोमबो बे गोसोखां सानखौ जों फालिबोयोमोन। नाथाय गुबुन मोनसे खामानिनि मावनायनि थाखाय बिथांनि माने जा मुर्ति, गेदेमा सुबुं बिथांनि मुर्तिखौ माखासे समनि थाखाय बोख्लायथ'नानै दोनदोंमोन। आरो दा बे बोख्लायथ'ना दोननाय मुसुखाखौ गायसनफिननो थाखाय, प्रतिष्ठा खालामफिननो थाखाय खामानि जोंनि सरकारनि तरफनिफ्राय मानगोनां जोंनि चेयारपारसन, क'क्राझार मिउनिसिपालिटिनि चेयारपारसननि दैदेननायाव आरो जोंनि समाजनि गुबुन आफादफोरनि मददाव बिथांनि मुर्तिखौ बा मुसुखाखौ बावैसोनो गायसनफिननायनि खामानि सोलिगासिनो दङ। रिइनस्टलेशन अफ माने स्टेचु रुपनाथ ब्रह्मनि बेखौहा बावैसो साननि उनावनो जोंफोरो सेरिमनियेलि गायसनफिननो हागोन आरो बिनि थाखायबो मोनसे सेरिमनियेल हाबाफारि निश्चय लानाय जागोन। जियानो जाया नोंथांमोना बयबो मिथिगौ जे रुपनाथ ब्रह्महा बर' माहारिनि खामानि दामानि मावलांनायनि बिथिङाव गासैबो बिथांखौ सेथि होननानै जों मिथिनो हायो। फार्स्ट, जेरैबायदि बिथाङा जोंनि बर' हारिनि फार्स्ट ग्रेजुवेटमोन, बिथाङानो फार्स्ट LLB पास जानायमोन, ल' पास जानायमोन, बिथाङानो फार्स्ट माने MLA आरो जोंनि बर'फोरनि बर' माहारिनि थाखाय गिबि माने मन्त्रि माने पद मोनदोंमोन बिथाङा सरकाराव। बिथाङानो गासै बिथिङाव फार्स्ट। गतिके फार्स्ट हिसाबै बिथांमोना फरायसा समनिफ्रायनो बर' जाति हारिखौ गायसननांगौब्ला सोलोंथाइनि बिथिङाव, समाज संसारनि बिथिङाव, राजनैतिक बिथिङाव, गासैबो बिथिङाव, धोरोमारि बिथिङाव, थुनलाइयारि बिथिङाव जों बयबो सांग्रां जानांगोन आरो गावनि हारि आरो जातिखौ बे बिथिंजोंसो जों फोसाबनानै लाना थांब्लासो मोनसे गिदिर हारि हिसाबै गायसननो हागोन। बे सिमां नुजेननाय बेक्तिफोरनि मादाव गिबिसिन बेक्ति होननानै बुङोब्ला जोंफोर रुपनाथ ब्रह्मखौनो होननो हायो। मानो होनबा बिथाङा जोंनि बर' फरायसा आफाद, बै समनि बर' सात्र सन्मेलननिबो बिथाङा दैदेनगिरिमोन आरो बर' सात्र सन्मेलननि गेजेरजोंहा थुनलाइ एबा बर' रावखौ जौगाहोनायनि थाखाय माखासे खामानि मावनांगौ होननानै फरायसा आफादनि माने प्लेटफर्माव थानानै बिथाङा बर' रावनि जानाखि गिबि माने लाइसि बिबार, बे बिबार लाइसि दिहुननायनि समावबो बिथांमोननिनो माने अबदान दङमोन होननानै जों बुंनो हायो। आरो बिथाङानो रुपनाथ ब्रह्म, बिथाङा थुनलाइ सोरजिजेननायावबो आखाइ होदोंमोन। रुपनाथ ब्रह्म, मदाराम ब्रह्म लोगो नांनानै बिथांमोना बर'नि गिबि माने खन्थाइ बिजाब बिथांमोना दिहुनदोंमोन, जायनि गेजेरजों जोंनि बर' राव थुनलाइनि मोनसे जागरण एबा जांख्रिखांनायखौ बिथांमोना दैदेनदोंमोन। दा बेनिखायनो रुपनाथ ब्रह्मखौ जों खालि सासे राजनैतिक माने दैदेनगिरि, पलिटिकेल लिडारल' जों साना लाबासिनो
बर' जातिनि थाखाय समाज फोसाबनाय धोरोम फोसाबनायनि बिथिङाव नोंथांमोना बयबो मिथिगौ दि बर'नि गुदि धोरोमा जाबाय बाथौमोन। गतिके बे बाथौ धोरोमनि बिथिंखौबो बिथाङा बै समाव ओरैबायदि नोजोराव लाखिदोंमोन मोनसे जाति हारिया जुदि गावखौ फोथांना लाखिनांगौब्ला जाति हिसाबै धोरोम गावनि रावखौ मालाबाबो माने बावगारनाया उचित नङा। बेनिखायनो जाय समाव जोंनि मोनसे बर' समाजाव धोरोमारि बिथिंनिबो मोनसे गुलाय गुजाय फैदोंमोन बे बिथिङावबो गावनि असे धोरोमखौ गायसनना लाखिनायनि बिथिङाव बिथाङा खामानि मावदोंमोन। थुनलाइनि गेजेरजों बिथाङा माने फोसावदोंमोन, मेथाइ लिरनायनि गेजेरजों बिथाङा फोसावदोंमोन दि गावनिखौ मालाबाबो नागारनाङा आरो गावनिखौ लानानैसो गाव मोनसे जाति मोनसे हारि हिसाबै गावखौ सिनायथि थानानैसो जोंफोरो जाति हिसाबै गायसनलांनो हागोन। एक्सुवेलि जोंनि बर' सोमावसारनायनि समाव मानाव गेदेर बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जि बर' जाति हारिखौहा माने गेरेमसा हारि दानायनि सिमां नुदों। थारैनो बे सिमां नुनायनि जानाखि बेगर बे बेगरखौ बुंनो थाङोब्ला रुपनाथ ब्रह्ममोन बायदि बै समनि गेदेमा सुबुंफोरानो बे बेगरखौ फोजेनदोंमोन एबा सिमांखौ नुजेनदोंमोन। जाय सिमांखौनो माने गुदि संनानै जोंनि इयुननि दैदेनगिरिफोरा बर' जाति आरो हारिखौहा मोनसे गेरेमसा हारि दानांगौ बे बिथिङाव माने गोख्रों सोमावसारनोबो माने प्रस्तुत जाफैदोंमोन। बियो थारैनो बिथांमोननि बै मुगानि मावनाय दांनायनि माने इन्सपिरेसन होननानै आं बुंनो लुबैयो। आरो रुपनाथ ब्रह्मआ थुनलाइनि बिथिङाव फरायसाफोरनि बिथिङावल' खामानि मावालाबासिनो थारैनो राजनैतिक बिथिङावबो जोंनि माने बर' जातिफोरखौ गुबैयै जोंनि माने नर्थ इस्टनि बा आसामनि गोलैसोना थानाय माहारिफोरखौ बोरैहाय माने राजनैतिक भाबे सचेतनतायाव लाना फैनो हायो, सांग्रां खालामनो हायो आरो सरकारजों थाफानानै माने जोंनि गोलैसोना थानाय हारिफोरनि मोनसे जौगानाय हाबाफारिफोरखौ माबायदि मावलांनो हायो बेफोरबायदि बिथिंखौबो बिथां रुपनाथ माने ब्रह्मआनो खालामदोंमोन। जाय बाथ्राखौ जों दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक होननानै बुङो जे माने आसामाव ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय ट्राइबेलफोरखौ प्रिजार्भ खालामना लाखिनायनि थाखाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बायदि माने बानायनानै मोनसे बेल्ट मोनसे क्रिएट खालामनानै जोंनि बायदि गोलैसोनानै थानाय ट्राइबेलफोरखौ सुरक्षा होनांगौ गुबुननि माने मा होनना बुंगोन एग्रेसननिफ्राय, गुबुननि नासयनिफ्राय, गुबुननि गादबनायनिफ्राय बोरैहाय माने रैखा खालामनांगौ बेबायदि सिन्था भाबनायाबो बिथाङा सरकाराव दङमोन हिसाबै मन्त्रि हिसाबै दङमोन हिसाबै बिथाङा बे जातिनि हारिनि खामानिनि थाखाय बेबायदिबो माखासे बिथिंफोरखौ जों खामानि मावलांनायखौ नुनो मोनो। दा बेबायदि बेक्तिया जोंनि क'क्राझारनि माने औवाबारि गामियाव जोनोम मोननानै क'क्राझार सोहोरखौबो मा होनना बुंगोन आधुनिक सहर हिसाबै गोदान सहर हिसाबै बिभिन्न सुजुग सुबिदा बा फेसिलिटिस थानाय सहर हिसाबै गायसननो हायो बे हिसाबैबो बिथाङा नाजादोंमोनखाय जोंनि क'क्राझार ओनसोलनि रायजो राजाफोरा बिथांखौ आधुनिक क'क्राझार सोहोरनि निर्माता होननानैबो बुङो, दाजेनगिरि होननानै बुङो। थारैनो नंगौ जोंनि क'क्राझार ओनसोलाव जिमानखिनि सोलोंथाइ फसंथानफोर गायसनजादों, जिमानखिनि गुबुन गुबुन माने समाजारि फसंथानफोर गायसनजादों ओरैबायदि समाजारि फसंथानफोर गैया, सोलोंथाइ फसंथानफोर गैया, लामा सामा डेभेलपमेन्टनि खामानिफोर गैया जेराव रुपनाथ ब्रह्मनि माने आखाइ गैया। थारैनो बेनिखायनो बिथांखौ जों रुपनाथ ब्रह्म बिथांखौ जों गासै बिथिंनिनो माने आधुनिक बिथिंनि माने निर्माता होननानै जों मानियो। बेनिखायनो जों क'क्राझारनि सोहोरनिल' नङा क'क्राझार सोहोराव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरखौ खौसेयै लाखिनानै खौसेयै जौगालांनायनि जा खामानि मावनांगौ बे खामानि मावनायनिबो बिथांखौ जों गिबि दैदेनगिरि होननानै जों बुंनांगोन। बेनिखायनो क'क्राझार सोहोरनि बे माज मुजियायाव बा गेजेर माने जायगा प्रगति भबन बायदि मोनसे भबननि मोखाङाव बिथां माने गेदेमा सुबुं रुपनाथ ब्रह्मनि मोनसे मुसुखा थानाया बे मुसुखानि गेजेरजों जों जे मोनसे जोंनि जातिनि मोनसे सिनायथि बिथांनि मावनाय दांनायनि मोनसे सिनायथि होनो हानाया बे जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। बेनिखायनो जाति धर्म जों बिसार खालामालाबासिनो हारि हारिसाफोरनि गेजेराव जों बिसार खालामलायालाबासिनो बयबो खौसेयै रुपनाथ ब्रह्म बायदि जननेता बिथांखौहा जों माने प्रतिष्ठित खालामनाया गुबुननि बायजो मुलुगनि मानसिफोर फैनानै बिथांनि मुर्तिखौ नुयोब्ला रुपनाथ ब्रह्मआ सोर बिनि सोमोन्दैथ' मोनथिनो लुगैगोन। बिथाङानो जे बे ओनसोलनि सासे निर्माता, बिथाङानो जे जोंनि जाति हारिनि सासे निर्माता गासै बिथिंनि बे बिथिंफोरनि मेसेजखौहा जों गुवारै फोसावहरनो हागोन बे आसाखौनो लाखिदों। आरो बे आसाखौनो लाखिनानै थारैनो
जोबोद गोजोननाय मोनदों दिनै जोंनि क'क्राझार टाउन बा क'क्राझार ओनसोलनि स्पेसियेलि एलाइट जेनोखि ससाइटि जोंनि बर' कमिउनिटिनि बांसिनै एलाइट ससाइटि बयबो माने उत्साहित जानानै बिथांखौ गायसनफिननाया बिथांनि मुर्तिखौ जों गायसनफिननायनि जा हाबा लादों बेयाव जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बयबो आसा लाखिदों सेरिमनियेल गायसननायनि गेजेरजों बिथांखौ जों प्राण प्रतिष्ठा खालामफिननाय बायदि जेरैबायदि बुङो मानसिफोरा जेन'बा रुपनाथ ब्रह्मनि मुर्ति गायसनफिननायनि गेजेरजों जोंनि जिउनि समाजनि जानाखि सोलायनायनि मोजांनि फारसे बिनि मोनसे प्रतिष्ठित माने प्राण जेन बेयाव जों खालामफिनबाय होननायफोरबायदि इनकारेजमेन्ट मोननायनि बा बिब्दि उत्साहित जानायनि मोनसे जिउ जेन'बा जोंफोर गायसनफिननो थांगासिनो दङ जोंनि क'क्राझार सोहोरनि बिखायाव बेबायदि आरो आसा खालामो जोंनि बयबो रायजो राजाया बे बिथिङाव सम्पुर्ण भाबे मदद खालामगोन आरो इयुनावबो बिथांनि हाबाफोरखौ लानानै जा जों खामानि मावगोन बेयाव बयबो माने मदद होगोन बेबायदि आसा खालामदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों दिनै मेलनि गेजेरजों मानाव गेदेर जोंनिया चेयारपार्सना मोनसे बुंदों फोरमायदों जे क'क्राझार सोहोरनि बिखायावनो रुपनाथ ब्रह्मनि मुङाव मोनसे गोसोखांथि पार्क बा बिदिनो माने जायगा मोनसे गोदानै दानाय जागोन आसा खालामगोन बे माने मेम'रियेल पार्कआवबो बिथांनि दिनैनि बायदि जानाखि मुसुखा दङ बेबायदि मुसुखा निस्सय सरकारनि तरफनिफ्राय जोंनि जानाखि मिउनिसिपालिटि बर्ड दं बिथांमोननि तरफनिफ्राय बेयावबो बिथांनि मुर्ति गायसनबावगोन बेबायदि आसा खालामदों बा सरकारखौ जोंफोरो आह्वान खालामगोन बिथांनि मेम'रियेल पार्क बा बे मेम'रियेल पार्कआवबो जाहाथे बिथांनि पुर्नायाव सम्पुर्ण आबुं महरनि जाहाथे मुसुखा गायसननाय जायो आरो बे माने दानि जानाखि पार्क गायसननायनि जानाखि आधुनिक माने सुजुग सुबिदा थानांगौ बे गासै सुजुग सुबिदाया जाहाथे बे पार्कआव थायो बेबायदिखौ नोजोर होनांगौ होननानै सरकारखौ जोंफोर खावलायनो लुगैयो आह्वान खालामनो लुगैयो जाहाथे बे पार्कआव थांनानै जोंनि क'क्राझार सोहोरनिल' नङा सारा ओनसोलनि सारा मुलुगनि सारा हादोरनि जिता गेदेमा बेक्तिफोरा बेखौ भिजिट खालामनो फैगोन बे भिजिट खालामनायनि समाव बे पार्कआव थांनानैबो जेन' रुपनाथ ब्रह्मखौ सिनायथि लाहैनो हागोन रुपनाथ ब्रह्मनि पार्कआव जों सुजुग सुबिदा होगोन रायजोनि थाखाय पाब्लिकनि थाखाय बेखौ जाहाथे जों बयबो बाहायनो हायो दैलि फुं बेला जों बिथांनि मोखांखौ जों नुनो हायो बे बेबस्थाखौ जाहाथे खालामो सरकारनि खाथियाव माने आं बेक्तिगत भाबे आरो जोंनि रुपनाथ ब्रह्मनि गोसोखां सान फालिग्रा जा आफाद दं बे आफादनि जानानै आं खावलायनो लुगैयो आह्वान खालामनो नागिरो जाहाथे बियो बास्तबाव थाबैनो माने महर मोनो बेखौ आसा खालामदों धन्यबाद।